नोंथांमोना बेवहा नुनो मोनबाय बे थानसालिखौ बेखेवखांनायनि उनावहा माबायदि नियम नितिनि गेजेरजों बिथांमोना बेवहा गिदिंनानै दायो बेवहा आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ लागोन। दा जोङो बेवहा सिगांग्रोयै मोनथिगोन दिनै बेवहा बे हाबाफारिखौहाय माबोरै। जोंहा बे थानसालि बेखेवना होगिरिजों लोगोसे बेवहा दंफायो। बेखौनो जोङो मिथिनो लुगैगोन, दिनै बेवहा बिथाङा बे थानसालिखौ बेखेवनो मोननानै बोरै मोनदों, बेखौ जों एसे सोंनो लुबैदों। दिनैनि बे गोथार मंगलबार साननि गोथार फुंबिलि समाव नैबे सिमलिगुदि गामि आफादनि गोदानै गायसनजानाय गोथार खेराइसालिखौ बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे हाबाफारिखौ बिबान होनानै आंखौ मावफुंनायनि थाखाय नैबे सिमलिगुरि गामि आफादनि गासैबो दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावबाय। अराय नैबे गोथार खेराइसालियावनो खुलुमना सिबिना गावबा गावनि देहानि, न'खरनि, समाजनि, हादोरनि अराय मोजांखौ हास्थायना बोर बिख'नाय जिउआव बोराइ बाथौनि बोर मोनथों, बेखिनिखौनो आं इसोरनि सेराव। आबौनि आबौआ दा दसे बे बाथौ धोरोमनि सायावहा मा खामानि मावनानै दङ, बेखौ एसे फोरमायदो। आं दा बर्थमान बे बाथौ धोरोमनि बिबान हिसाबै बर' बाजार दख'रा बाथौ धोरोम गौथुम आफाद सिब्रा आश्रमनि गोथार खेराइसालिनि अरायथा दौरि बिबानखौ रुजुनानै मावगासिनो दं। साबायखर थाबाय। नोंथांमोना बेयाव मोनथिनो मोनबाय, जोंहा बे सोमलिगुरि गामिया बे माबा बर' बाजार आन्सलिक बाथौ गौथुमनि सिङावहा बे गामिया दङ। नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहा जोबोद गाजा गोमजायै दिनै बे थानसालिखौ बेखेवबाय आरो बेवहा दङ जोंहा थामथि हाबाफारि, बे बेयाव सिजौ गायनाय हाबाफारि। बेखौबो नोंथांमोननो जोङो फारि फारि खिन्थिलांगोन।